गसाइगावनि आसाम-बंग सीमा हल्दीबारी गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। दिनै फुंनि 12:30 रिंगासो समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव गोग्लैनाय हल्दीबारी गामियाव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै हल्दीबारी गामिनि थागिबि बुद्दिराम मुर्मु मुंनि सासे गोरिब दुखियानि नखरखौ सिफायनानै बोफाय-बोसि खालामनानै गालाङो। थोरसि लथा माइरं जि-जोम गासैखौबो खहा खालामलाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैदेरा सोनाब बंग हाग्रा ओनसोलनिफ्राय फैनानै हल्दीबारी गामियाव हाबफैदों होननानै मोनथिहोदों गामिनि सुबुंफोरा। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो साबकाथा पुलिस बिफाननि गाहाय शिबा प्रसाद कलिता बिथाङा खौरां लाहैयो आरो न'-बां सिफायजानाय सोरलां बोरलां जानांनाय गोरिब दुखिया बुद्दिराम मुर्मु बिथांनो एसे हानायखिनि राङारि अनसुंथाइ होबोयो आरो दुखु फोरमायो। আজি ঘটনাটো কি হৈছে সেইটো ক'ব বিচাৰিম মই। মানে আজি আমাৰ হলদিবাৰী গাঁৱত ৰাতি 12টা চাৰে 12টা মান ৰাতিত হাতী আহি পেলাই বুদ্দিৰাম ঘৰ যিটো আছিল এটা খেৰ ঘৰ সেইটো হাতী আহি পেলাই ভঙাই দিছে। তাৰপিছত আমাৰ চাবকাটা আইচি ছাৰে আহি পাইছে। তাৰপিছত অলপমান আমাকে সহায় কৰিছে। কেইটা হাতী আছিল? এটা আছিল। কিবা মানুহৰ ক্ষতি সাধন কৰিছে নেকি? না, মানুহবিলাক একো ক্ষতি কৰা হোৱা নাই। তাৰপিছত মানে চাউল ডাল যিবিলাক আছিল তেল লৱং থাল বাচন সেইবিলাক নষ্ট কৰিছে।